हाग्रामा महिलारि बिथाङा खनसेल' नङा, गोबां समाव बिथाङा बुंबाय जे बेफोरो प्रमद बर' बिथांनि समसिम जानाय, जों बेखेवदोंल'सो होननानै। उदालगुरियाव फैनायाव बुंदों बिथाङा, टंलायाव फैनायावबो बुंदों। बेखौथ' जों बुंनाय बाथ्रा नङा, बे बाथ्राखौ बिथांमोननि दैदेनगिरियानो बुंदों। बे मिसा बाथ्रा। दा बिथांमोना एसे लाजिनोसो नांगौ। इम्परटेन्ट बाथ्राखौ लानानै दिनै उदालगुरियाव प्रेस मिट खालामनाय जादों। बिपिएफनि सासे सिनियर दैदेनगिरि आदा रिहन दैमारि बिथाङा जि मानसिखौ मोखाङावनो नायगार नायगार थगायनो हायो, बेनि फोरमानखौ नोंथांमोननि सिगाङाव, बिटिआरनि रायजो राजानि सिगाङाव जोङो एक्सपस खालामनो नागिरदों। बिथाङा मिडिया बाइटआव मैया बावैसो ओरैबायदि मोनसे मिसलिया बाथ्रा बुंनानै अदालगुरिबासिखौ मिसलिड खालामनो नागिरदों। सासे सिनियर दैदेनगिरिया बेबायदि मिसलिया नंखाय बाथ्रा बुंनाया जोबोरैनो लाजिनांथाव आरो लाजिथाव जादों। बिथाङा बुंदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरिया बिथांनि थाखाय फेक्टर नङा। बिथाङा बे बाथ्राखौ बुंबाय थानाय समाव बिथांनि मोखाङाव रायजोफ्रा मोनसे गिनाय आरो सोमखिखांनाय मोनसे नुदों। आदा रिहन दैमारि बिथांनि मोखाङाव फार्स्ट टाइम मोनसे गिनाय गिनाय नुदों। थांनाय इलेकसनफोराव बिथाङा मिनि मिनि देरहादोंमोनब्लाबो दिनै मानो बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि सार दिपेन बर' फैनायनि थाखाय बिथाङा सान हर उन्दुनो हायै जादों होननानैबो जों खोनादों। दा बाथ्राया जाबाय, सासे सिनियर दैदेनगिरि बिथाङा मोनसे समाव मिनिस्टार जादों आरो बिथाङा गोबाव सम एमएलएबो जादों। नाथाय दिनैनि तारिखआव बिथाङा गावनि गोसोखौ हमथानो हायैयाव गाव मोनसे गिखांनाय मोननानै सम्भब बिथांनि ब्रेना खामानि होआखै। आसलते बिथाङा गोबां समाव उदालगुरि बासिखौ थगायबोदों। बेनि फोरमानखौ नोंथांमोननो जोङो स्पस्तयै दिनैनि तारिखआव होनो नागिरदों। बिथाङा बुंदों, दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि सार दिपेन बर'आ उदालगुरिनि बासिन्दा नङा होननानै बिथाङा मिडियानि सिगाङाव बुंदों। आच्चा, एसेबां गिदिर मिसा बाथ्रा बुंनायनि सिगाङाव बिथाङा मानो खनसे सानना नायासै? बिथाङा गोबाव सम जिहेतु उदालगुरि कनस्टिटुवेन्सिखौ नेतृत्व होबोनो खाबु मोनदों आरो बेखिनि खाबुखौ रायजो राजा बिथांमोना बिथांनो होदों। नाथाय बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर बारग' आफादगिरि बिथांखौ जेरैबायदि तुस्स' तासिल्य खालामनानै रायजो राजाखौ बिपथे बा नंखाय लामाथिं दैदेनलांनो नागिरदों, बेनि फोरमानखौ जों नोंथांमोननो होनो नागिरदों। इलेकसन कमिसन अफ इण्डिया, नोंथांमोननो जोङो दसे उनाव वाट्सएपावबो होगोन आरो जोङो सफ्ट कपिबो दङ, नोंथांमोन लानो हागोन। बेवहाय रोखा रोखायै जोंनियाव प्रुफ दङ जे मानाव गेदेर दिपेन बर' बिथाङा अदालगुरि कनस्टिटुवेन्सिनो सासे बिथाङाबो भटार आरो बिथांनि जि भट सेन्टार 555, पुरनि गराइमारि, अदालगुरि, जिल्ला उदालगुरि, असम, आसाम 784509। बेवहाय सिरियेल नाम्बार दङ 887, एसेम्ब्लि कनस्टिटुवेन्सि नाम्बारा 46 अदालगुरि, पार्ट नं आरो नामा दोङो पुरनि गराइबारि एलपि स्कुल, राइट साइडआव 103 पुरनि गराइमारि प्राथमिक बिद्यालय, पलिं स्टेसन पुरनि गराइबारि एलपि स्कुल। दा बेनो रोखा फोरमान जे मानाव गेदेर दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि दिपेन बर' बिथाङा अदालगुरि कनस्टिटुवेन्सिनो सासे भटार। होनबा मा मोखांजों, मा खुगाजों आदा रिहन दैमारि बिथाङा रायजो राजाखौ मिसलिड खालामनो नागिरदों? सासे बारग' मन्त्रि, सासे दैदेनगिरिनिफ्राय बेबायदि मिसा बाथ्रा बुंनाया समाजाव जोबोद गाज्रि मोनसे इम्पेक्ट गोग्लैयो। दा बेखायनो फैबाय थानाय समाव बिथांखौ जों खावलायदों, जाहाथे रायजो राजाखौ गले गले बेबायदि जाहाथे बिथाङा मिसलिड खालामा। फैबाय थानाय एसेम्ब्लि इलेकसनाव बिथाङा जेनगोनखौ नुहुरखानानै बिथांनि मोखाङाव जों बयबो आन्दाज खालामदों। बिथाङा जेथिया मिडियायाव ओंखारदों, मोनसे गिनाय गिनाय बिथांनि मोखाङाव मोनसे कनफिडेन्स लेभेलखौ जोङो जोबोद ल' नुदों। दा जायखि जादों, बिथाङा जेरैबायदि मानाव गेदेर एबसुनि बारग' आफादगिरि दिपेन बर' सारखौ बेस्ट उइसेस होदों, जोंबो बिथांखौ होदों। नोंथाङा जेननायनि थाखाय रेडि जाना था। जेननायनि थाखायबो नोंथांखौ जोङो एडभान्स बेस्ट उइसेस हरदों। बेजोंनो लोगोसे मोनसे बाथ्राखौ बुंबावनो नागिरदों। नोंथाङा जेरैबायदि बुंनो नागिरदों सोरबा आंनि थाखाय फेक्टर नङा, आरो फेक्टर नङाबा नोंथाङा बिथांनि मुंखौ लानाय नङामोन। फेक्टरखायनो नोंथाङा मुं लानो गोनां जादों दिनैनि तारिखआव। आरो थांनाय गोलाव समाव नोंथांनि नेतृत्वआव अदालगुरि कनस्टिटुवेन्सिया जेरैबायदि जौगानांगौमोन, बेबायदि जौगायाखै। आरो मोनसे केरेक्टारा मा जादों, बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोना बोरैबा बोरैबा 28था सिट मोनखांनायनि उनाव ओरैबायदि नेपटिजमनि ब्लाडआ बिथांमोननियाव हाबदों, बे साननो गोनां बाथ्रा जादों। मानाव गेदेर हाग्रामा महिलारियाबो गावनि खुरखालि मुन मुन ब्रह्म बिथांखौ इएम खालामबाय, लोगोसे टिसिएलसिसिनि चेयारमेनबो होबावबाय आरो माखासे डिपार्टमेन्ट कि डिपार्टमेन्ट जाबसिनगासिनो दङ। आरो जों खोनाबावदों, गावनि बिसिखौ बिथाङा केन्डिडेट होनो नागिरबावदों। जाय प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा बड'फाजों लोगोसे समान समान खामानि मावबोदोंमोन, बेखौ इगनर खालामनानै गावनि बिसि नालाय जाथियाव जेबो कन्ट्रिबिउसन गैयाब्लानो नेपटिजम जायखौ जों बुंदों, बिथांमोननि ब्लाडआव मोनसे इग'नि प्रब्लेम फैदों। बेखायनो गावनि बंस'नि मानसिफोरखौ बिथांमोना लासै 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 पलिटिकेलाव एंगेज खालामनो नागिरदों। होनबा डेम'क्रेसिनि मिनिङा मा थाखो? दिनै रिहन दैमारि बिथाङा बुंदों जे आङो आरो खननै इलेक्सन गेलेनो हाबावगोन, बेनि उनाव आं गावनि फिसालाखौ लाबोगोन होननानै। बिथाङा माबा रेलवेनि साख्रि बायदि मोनदों नामा, गाव रिटायार जाखांनायनि उनाव सोरखौबा सोसनलांनो? जुदि बिनि फिसाज्लाया रायजो राजानि खामानि मावाखैबा, समाजनि खामानि मावाखैबा, हारिनि खामानि मावाखैबा, एकमात्र रिहन दैमारि बिथांनि फिसाला जानायनि थाखायनो एमएलए जानो मोनगोन नामा? बेखौ उदालगुरिनि रायजो राजाया बिबिसना खालामथों। जों रायजो राजानि आखायाव हगारदों। दिनै रिहन दैमारि बिथाङा क्रर क्रर सम्पत्ति खामायबाय। बिथाङा बहानि एसेबां सर्स मोनखो? बेखायनो सर्सखौथ' बिथाङा रायजो राजानि थाखाय बाहायनो हागौमोन। आरो मोजां नेताफ्रा एसेबां थाखा फैसा थासोआ। दिनै रिहन दैमारिया अदालगुरिनि सारौफाले, बेयाव थांबाबो अदालगुरियाव रिहन दैमारिनि हा, बिथिं थांबाबो बिथांनि सम्पत्तिखि सम्पत्ति बानायबाय। बेजों लोगोसे गावनि फिसालाखौबो बिथाङा इनडाइरेक्टलि इंगितखौनो होबाय, आं लाबोगोन होननानै। जों बुङाखै बिथांनि फिसालाखौ पलिटिक्सआव लाबोनाङा होननानै। रायजो राजायासो नायदों बाथ्राखौ जे रिहन दैमारिनि फिसालाखायनो गाबोन एमएलए जानो मोनसिगोन नामा? बिनि फिसाला बेसेबां कन्ट्रिबिउसन दङ, ससाइटियाव बेसेबां सेक्रिफाइस दङ, बेखौ रायजो राजाफोरा मोनसे पेरामिटारजों, बिथांमोननि बिबेक बुद्धिजों नायगासिनो दङ। दिनै सेम हाग्रामा महिलारि बिथांजोंनो बिथाङाबो नेपटिजमनि फारसे लांगासिनो दङ नामा? दिनै गावसोरनि फिसालाफोरखौ एमएलए, इएम, एमसिएलए बानायनो थाखायसो बिथांमोनखौ जोङो पाब्लिकनि रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै जोङो सायख'दोंमोन नामा? गोबां कुइसनफ्रा दङ, गोबां कुइसनफ्रा दङ। बिथाङा थांनाय समाव जिथु केबिनेट मिनिस्टारबो जादोंमोन, बै समाव बिथाङा अदालगुरि बासिनि थाखाय बेसेबां सिरियासलि खामानि मावखो? बै समाव बिथाङा जुदि खामानि मावनायबा दिनैनि तारिखाव अदालगुरिनि अबस्थाया आरो जौगानाय जानो नांगौमोन। थारमाने बिथाङा बै समाव सम्पति लुथिनायनिसो खामानि मावदों। आरो नोंथांमोनाथ' नायबायनो, पलिटिक्सनि थाखायसो एसेबां मिसा बाथ्रा बुंनो हायो। दिनै गावनि फिसालाखौ बिथाङा फैसा राननायाव बाहायगासिनो दङ। फैसा राननाया माबा समाजनि खामानि मावनाय जायो नामा? सोरखौबा सोरखौबा लोंहोनाय, माबा जाहोनायनिबो बेबस्था खालामबाय थादों। बेखौ गावनि फिसालानो दायथ' होदों। माने मा, मानसिफोरखौ गाज्रि लामाथिं दैदेननो नागिरदों। सासे सिनियर लिडारनिफ्राय बेबायदि रायजो राजाया, खमसे खम अदालगुरि बासिया एक्सपेक्ट खालामाखैमोन। दिनै रायजो राजाखौ जेरैबायदि बिथाङा थगायनो नागिरगासिनो दङ, बिथांखौ खनसे एमएलए खालामनाय माने रिहन दैमारिखौ आरो खनसेबाव जुदि एमएलए खालामोबा आरो बिथांनि सम्पतिखौ आरो बारायबावना होनाय। बिथांखौ रायजोफोरा माने सम्पति खामायनो चान्स होबाय थानो ना? मोनसे समाव जाय मानसिया 25 बोसोर गोलाव सम जिबननि बर'नि मोनसे भाइब्रेन्ट अर्गेनाइजेसन, जायखौ backbone of the Bodo society होननानै बुंदों, दुलाराय बर' फरायसा आफादाव 25 बोसोर जाथिनि थाखाय होबोनाय, जाथिनि थाखाय संग्राम खालामबोनाय सार दिपेन बर'खौ सायख'नो ना सासे कराप्टेड लिडार रिहन दैमारिखौ थाखा फैसा खामायबावनो चान्स होनो? बे डिसिसना खिन्थु दिनै अदालगुरि बासिनि सायाव मोनफैबाय। रायजो राजाफ्रा दिनै रोखा रोखा नुहुरदों जे रिहन दैमारि बिथांखौ जुदि फिन खनसेबाव देरहाहोयोब्ला बिथांनि बिल्डिंआ आरो जौबावगोन, बिथांनि प्रपार्टी आरो इनक्रिज जाबावगोन। बेखायनो रायजो राजानि खामानि मावग्रा, जाथिनि खामानि मावग्रा, जाय मानसिया 25 बोसोर जाथिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबाय, सार दिपेन बर' बिथांखौ दिनै अदालगुरिनि रायजो राजाया नागिरदों, बिथांखौ सिरियासलि नागिरदों। आरो बेखायनो दाखालिनि बिथांनि जि जयनिं प्रग्राम, बेयावहाय लोब लोब बर'नि मेन मेन इन्टेलेक्सुयेलफोरा, जायफोरा बर'नि थै दङ, बर' रायजो राजाखौ जाय मोजां मोनो, बर' हारिखौ जाय मोजां मोनो, लोगोसे गुबुन हारिफ्राबो बिथांखौ बरायनो थाखाय जयनिं प्रग्रामाव लैहोर लैहोर बाहागो लादों। आरो बेखौ नुनानैथ' रिहन दैमारि बिथाङा फाग्ला बायदि जादों। बिथाङा मोजां उन्दुनो हायाखै। बेखायनो बिथाङा मिडियायाव जानला मानला बुखिदलाबायदों। गतिके आं खावलायदों, जुदि बिथाङा एसे साननाय हनायनि जुदि असुबिदा जामारबायबा बिथाङा खनसे एसे रेस्ट लानायनि बाथ्राखौ साननांगौ। बिथाङा बुंदोंथ' 10 बोसोरनि उनाव रिटायारमेन्ट लागोन होननानै। बिथाङा 10 बोसोरनि उनाव रिटायारमेन्ट लानाय लायै बेयो बिथांनि खोथासै। खिन्थु बिथाङा जे गावनि फिसाज्लाखौ सोरखौबा जौ दौनो, सोरखौबा माबा गेलेनो, सोरखौबा गाज्रि लामाथिंजे दैदेननो नागिरगासिनो दङ, बेखौ खिन्थु समाजनि बाखिया नायगासिनो दङ। दा बेखायनो जों फैबाय थानाय समाव आदा रिहन दैमारि बिथांखौ रायजो राजाखौ मिसलिड खालामनाय आरो मिसलिया बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय गुरै खावलायदों। मोनसे आलादा सोंथि, जिहेतु बिटिआर कर्टजों फैफानाय माखासे इनस्टिटिउसनफोर दा हमनानै ला आम्बागावआव बेखौ खननै बेखेवनाय जाबाय। बेखौ जों क्लियार क्लियार मोनदों। आं कुइसनखौ बुजि मोनदों। दिनै बिथांमोना मानाव गेदेर प्रमद बर'नि समाव जिफोर सेंसन जाखानाय खामानि, बिथांमोना डाबल डाबल इनाग्रेसन खालामनो नागिरो। जेरावबो बिथांमोना खालामदों। बिथांमोननि जिथु सेना जानाय एग्रेसिभ आखु, बेखायनो बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ नै 5 मायाव मानसिफ्रा गाज्रि मोनदों। दिनै मानाव गेदेर प्रमद बर'आ जिफोर प्लानिंखौ खालामना गालांदोंमोन आरो दुलाराय बर' फरायसा आफाद, एनडिएफबि आरो इउबिपिअनि नाजानायाव, बर' रायजो राजानि नाजानायाव बिटिआर सुक्तिनि उनाव बिटिआर सुक्तियाव जिफोर जों मोनबोखानाय माखासे इनस्टिटिउसनफोर, बेफोरखौ बिथांमोना दिनै इलेकसन खाथिखाय बेखेवफ्लादों। बेफोर ओरैबाबो जाखानो गोनांमोन, बेफोर ओरैबाबो जाखानो गोनांमोन। नाथाय गावसोरा पलिटिकेल माइलेन्स लानो थाखाय। आरो पलिटिकेल क्रेडिटखौ लानो थाखाय बिथांमोना मोनसेनि उनाव मोनसे बेखेवगासिनो दङ। नांगौबा बिथांमोना बै समाव थांनाय 5 बोसोराव जानाय किसुमान नेम प्लेटखौ सेफायनानैबाबो गावसोरा बानायदों होनना देखायनो थाखाय, रायजो राजानि सिगाङाव गावसोरखौ हिर' देखायनो थाखाय बिथांमोनाथ' मा बाजेट दङ? नोंथांमोना नुदों नामा? 4 मासनि बिटिसि सोरजिजेननायनिफ्राय 4 मासनि मालाबा बाजेट जों नुफेराखैमोन। हाग्रामा महिलारि बिथांनि समाव जाबाय, माने बिथांमोननि फैसायानो गैया। जोंनि सरखारनि समाव जोङो खमसे खम 300 कौटि फैसा रायजो राजानि मोजांनि थाखाय गारबोदोंमोन। खिन्थु बिथांमोना 17 बोसोर सासन खालामनायाव 2900 कौटि टका दाहार खालामनानै फैदों। दा बै जिथु हिस्ट'रि, बिथांमोननि जिथु रिपर्ट, बिथांमोननि जा पास्ट हिस्ट'रि, बेखौ नायोब्लाथाय जोबोद दुखु गोनां। दा बिथांमोननि जिथु केरेक्टार, बिथांमोननि जि एग्रेसिभ केरेक्टार, बेखौ रायजो राजाफ्रा नुदों आरो नायबाय थादों। दा गासिबो बाथ्राखौ नोंथांमोना मिडियानि मानसि मालाबा सों, आमुखौ मालाबा नायगोन। बिथांमोना दा इलेकसन मोनफैनायखाय फिथाखौ हागासिनो दङ। बिथांमोना मोनबो सिउरिटि गैया। बेफोरथ' एकर्डआव फैखानाय, दिनै नङा गाबोन जाखागोन। रिहन दैमारिया एमएलए नंबाबो नङाबाबो बेखौ भारत सरकार, आसाम सरकारा खालामथारनांगोन। दा बाथ्राया दुखु गोनाङा बेसो जादों, बिथांमोना मोनफ्रोमबो बाथ्राखौ माने क्रेडिटखौ लानो नागिरो। बेखायनो सांग्रां जानांगौ। अदालगुरिनि मानसिफ्राल' नङा, रायजो राजाल' नङा, साफ्रोमबो बर' रायजो राजाया बिपिएफनिफ्राय सांग्रां जानाया गोनांसै। मालाबा बिथांमोना गुबुनारिनि खाथियाव थांनानै बिथांमोना जाथिखौ फाननो थाखाय एसटिखौ फाननो नागिरो, मालाबा हानि पट्टा होनो नागिरो, मालाबा बांलादेशिखौ सोनो नागिरो। बेफोरबायदि बाथ्राखौ बर' रायजो राजाफ्रा दिनै नायगासिनो दङ आरो बिनि फिथाइखौ नैबे एसेम्ब्लि इलेक्सनाव बिथांमोना मोनगोन। दा नोंथांनि बायदिब्ला दायो जेसेबांखिनि अन्थाइ खाम्फा गायसनदों बा बेखेवदों, बे मोनसे इलेक्सननि ललिपप? बेथ' खुला खुलि बाथ्रा। हाग्रामा महिलारि बिथाङा गावनो बुंदों, प्रमद बर' बिथांनि समाव सेंसन जानाया होननानै। नोंथांमोननि भिडिअ क्लिपा थागोन आरो नांगौबा जोंबो दिहुननानै हरगोन। हाग्रामा महिलारि बिथाङा खनसेल' नङा, गोबां समाव बिथाङा बुंबाय जे बेफोरो प्रमद बर' बिथांनि समाव सेंसन जानाय, जों बेखेवदोंल'सो होननानै। अदालगुरियाव फैनायाव बुंदों बिथाङा, टंलायाव फैनायावबो बुंदों। दा बेखौथ' जों बुंनाय बाथ्रा नङा, बे बाथ्राखौ बिथांमोननि दैदेनगिरियानो बुंदों। बेयाव मिसा होनाय बाथ्रा जेबो गैया। दा बिथांमोना एसे लाजिनोसो नांगौ।